Berbong lama, so kau dah geraja. लोगोफोर मोखाङा गोदानाव बस्था गैलानिया सेटे मा पार्टि जानो नागिरदों पार्टि जानो नागिरदों पार्टि थ' लोगोफोर माने हस्टेलनि आगैमोना थांसिगोन नालाय बेनिफ्राय ना गोदोर जाहोहरनोसै आरो ना नायदो लोगोफोर आं दायो साफा खालामनि ह इसा साफा खालामबायमोन थ' बिदिनो जमा लोगो नांनानै बेदरबो लाना फैबाय मथा मथि 3 किल'सो जागोन बिनिफ्राय आरो नै नाखौ न'सिला बियावसो फ्रियावनो हरबाय आरो ना बिसाबो जाफैसिगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ गोसो होनानै नायलांदो खानानि लाहार फाहार गाइसमान मा पार्टि जानो नागिरदों पार्टि जानो नागिरदों पार्टि पार्टियासो बिलाइस्रि लगायदो मा खबर माबायदि जागोन खानाया दे मा जागोन आइटि मा खोन्था अमा बेदर ना बयलार बेदर बाबा दालि मैगं आरो मुरि खन्था सबजि खन्था लोगोफोर मोखाङा ना गोदानाव बस्था गैलानिया सेटे दागोन र' दिमु दादो न सिद्रि जोब्बाय रोङा नालाय गोदान मानसि नोंथांमोना गाज्रि मोननाङा ट्राइ खालामदों रोङि मानसिखौबो एसे सुबिदा होनांगौ नामा ओमफ्राय सान्स नांगौ थ' रायजोफोर जोङो जानाय लोंनायनि समाव बाहाय भिडिअ लाबोलायनोसै जोंहा बेयावसो मोना राइफल लादो नोंथांमोना नायनाङा बेखौ राइफला बिथिं आरो नै जोंहा आगैमोना एकदम फारि आरो ना दिनै लास्टनि गाहायावसो जाबाय बिथिं आरो बैनाय दोङो नै बैनाय गोजां र' बियो दे जादो गोरानसो जेबो गैया आं सोग्रोबाय ओरै होलांसै आरो आलु रब' गोग्लैबासो न' मिथिला आलुखौ सेफ्लेयाखै अमा आरोना बियो अमाजों आलुजों गथ'फ्रा गिबियावनो जोङो बेखौ जाग्रोनोसै ओमफ्राय ओंखामबो लागोन आङो ओमफ्राय दे जागायनोसै जागायदो नाटकखौ लागाव जागायनायनि सिगाङावनो आंनिया गिलासा गिजि सेस बरबाद लस जादो जाबाय आङो लादो जागायनोसै होमबा जागायदो मेगन दोङो नै आगैमोन गाबोन फुङावथ' मोनजाबा गैला दानो गोग्गोम जाना लाखादो जाबाबो माथिक ट्रेनफोरा खिगारो बासफोरा खिगारनो हागो अब्लाबो एसे मोजाङैनो जाना लादो नामा थ' बे सासे बिसोर साब्रैया थांगोन आरो ना बै सासेया थालांगोन बै सासेया थालांगोन बेखिना साब्रैया थांगोन माबानियाबो थांगोन सोब थांगोन तामुलपुरनियाबो तामुलपुर घग्राजुलि धेमाजि मास बिग्रा थांसिगोन आरो ना थ' जाना लाग्रोनोसै बिथांमोना मालाय गोसो होनानै स्राय जागासिनो दे माथो दंबावो खायद' मा दङ एसे खिथाहरदो बयलार बेदर अमा बेदर ना दाउ बेदर अमा बेदर आं बयलार जाया बेयावसाबो अमाजों लोगोसे ना जाया बयलारखौबा जायो न' जाबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोननो उनाव खिथासिगोन गुड मर्निं लोगोफोर नै बिसनायाव फिसाजोआ सिरि मोनबाय बिथाङाबो दुगैना उन्दुफिनबाय एन्ड बेखिजानो एसे सोरांहांबाय आकाशआ लगायहांबाय हस्टेलनि आगैमोना रेडि जाबाय आरो ना 5:30 रेडि माबा दोङो आब' 50 थाखा गांनै गांब्रै सोनांगोन
थफ्ला थफ्लि लाना बिदेशआव थांसिगोन बिथांमोना ओइ आगैया गोजाङाथ' गोजां लांगोन खिन्थु दायो जोंहा आगैमोना लारि लारि न'आव थांनो रेडि जाबाय आरो ना बिदाय लाबाय नै माबा जागासिनो डेम' मबाइल खालाम नङा आं मबाइलखौ माबानि hey bye bye बेसेबा मोजां उथिदो पिक्सारा सायावसो खाना दोनदोंसो 모장을 호라이 돼? 응. 나가. 나가. Daya agak menaptang bahang. Jangan mami ada ni fungon siri munbai. Fungon siri munbai. Misalnya aku kamu naik sebaran alai di sini hundai. Apin sih nuh sino. Tanda tar. Tuh agak menatang bay. Bisba rongga pistadun daya na. Agak sasya harsing masih hostel. Mereka sana sana apa ini kenang dong? Kami kacinar biba जोंनि दायो हारसिंथ' नांसिन ओमफ्राय आरो खाथि खालानि क्लास खालामनो फैनाय दङ बिसोरो जमा क्लासाव क्लास खालामगासिनो आरो साननैसो थानानै लोगो मोनलायसिगोन बेहा बे आगैया हारसिंथ' बिथाङा गिफ्ट मोनदों बेखाय ओमफ्रायो गिफ्टखौ होनानै आब'मोना मा होनलांलाय मोजाङै फरायनायखौ बाथ्रा लानांगोन